गाइसमोन नै नाया आयु नै आयु गाइस वेलकाम बेक टु जेनिबी ब्लग दायो जोङो ना सारहैनो नागिरदों ओरैनोथ' जों सारहैखायो थेवबो नोंथांमोननो देखायामोन आरोना दिनै देखायनोसै नायलांबाय थादो बिदिबा भिडिअखौ नै रेडि खालामजोब्बाय लागासिनो आरो बिथिंबो मानसिफोरा खावसे रेडि जागासिनो आंहाथ' अलरेडि रेडि जाखांबाय लाखाजोब्बाय बुस्थुफोरा दा थांनोल'सो नांसिगौ सबबो रेडि जाखांजोब्बाय थांसै दायो नै बिथाङाबो रेडि जाबाय फैदोहाय गाइस नै जोङो थांगासिनो बिजा हेमालिया आरो नै बिजा थांगासिनो ओं 1 घन्टाजों मोनहैगोन हनै बोरमा फिसियो आयु नै बोरमाफोरा सौवाबानो जाबाय आरो बिमाया जा सान्दुं गोसाखा नै मोनफैबायानो एसे ससे थांबानो मोनसिगोन नै दुब्लिबारि आरो नै बे मोनसे क्रस बानायबावनांगौसो बोरै क्रस बानायगोन सानबाय आङो नै दैया बिराद गिदिर जानानै दङ जोंथ' बिथिं थांनो हानाय नंला सिद्दा थांबाय थानोसै हनै सासेया दुब्लि बारियावनो थाबायनो रोंलानो जुमाय फेनाय बायदि गोलैलासो बायनो नागिरबाय थाबायनोनो हाख'लायला लामाया जि फिसाखा आयु गोलैनोसो नागिरो गिबावबायसो आङो गोलैबा मा जानांगौहाय उरायजोब्बाय दाउब'आ दुब्लि बयबो माइ हादों गाइस माइ हासावजोबदों हाखांबायानो आरोना हाजोबदों नागारदोंना सुइसखौ र' बेखौ होथेनानै थांनांगोन जोङो मिथिबाय नै बे सुइस गेटखौ मा नांगोन आरोना होथेदो नङा बिजासो नागार हरनांगौ बैजासो होथेनांगौ बैजासो होथेगोन बिजा नागार हरथों जों बैजा रानलांनांगोन नालाय अख्रां बेयाव नङा मा नायलांबाय था जोङो जायगाखौ बासिदों सासेया दाबो मोनफैयाखै हनै मा जाखो ना हमनो फैनाया थाबायनानै मेंखाजोब्बाय नामालै गुमा जानो गुमाखौ ओरैनो मोनजालाबायो ना सारनो नागिरगासिनो दङ बिराद सारबाय थायो नालाय नाखौथ' मोनखायो होमब्लाबो फैगासिनो दङ एसे आवगायाव थांनानै सारहैनोसै गाइस फैगासिनो दङ माखौ सारो मेंबाय गाइसमोन बिराद मेंबाय मोनथारसिगोन दसे उनावनो नै गाइसमोन जायगाखौनो नागिरना मोनाखै माव सारगोन माव मागोन जादों सान्दुंआ बिराद गोसाथार थ' गाइस थांगासिनो दायो नै गाइस सफैबाय बिराद गोथौ नै बिजा आलि थेदों दे सारनाय आराम्भ खालामबाय बिराद ना मोनखायोलै नै सासे दावखोनो हाला हनै दाराया नै ना फिथिख्रि हाबहांबाय आरोना दे बैखौ होथे अख्रां बैखौ गाइसमोन नै दैया रानहांबायानो बिराद मावदों नाया ना सारनानै ओंखाम गोरलैबो जाफानोसैनो लोगोसे
गाइस नै नाखौ बिजा लखबना होफैदों आरो ओमफ्राय आङो हमगासिनो फिथिख्रि मावा आयु गाइसमोन नै नाया आयु नै आयु नै गाइसमोन आयु मागुर नाया नै गाइस जि दं मारोलै नै मागुर जागोन बियो नै ओइ मा गावगोन ओइ बालथिं नै गाइस ओंखार र' बिराद दङ ओइ रानि नोंसोरनाव आं सारनोसै नोंसोर हमफैदो रानि नुवाखै र' आं थांनो नै बिजाखौनो फैग्रोना जेबो जायाहाय बेजोंबो जायो खाथियाव फै अख्रां मा बे र' लासैनो बालथिं दोनथ' खाथियाव गावनावल' दे गावा दे मासि गियो नोंसोरलाय खनसे गावजानानै आहा र' देखायना होयो माना बियो बै मा बियो गांजेमासो लाबोलाय गांजेमा लासैसो हाब्रु थाब्रु सोजोबसै खोमाहाय दे सो नै ओइ सिंगिसो खोमा होनबा मा नै सिंगिसो खोमा गाइसमोन सायाव खनखांनांगौ लासैसो गोमागोन अख्रां मोनदों दै देन्जार लासैनो ओइ जिं था आरो नाय दहायनो सोजोबबाय माबा सोखो बेयाव सोजोबबाय र' बैयाव मासे दङ ना र' गाफबनाङा नाया हाबजोबो बिदि बलायबा सिङाव mana biयो नोंलाय देखायलाय वा अख्रां मोनगासिनो दंलै अख्राङानो मेरला मोनबाय नै बे जरावनो होनदों mana biमायाबो हमदों माथो गुदुङावसो हाबलांबा दं मा दंमोन गुदुङाव हाबलांबाय ए अख्राङानो हामोनहोगोन बेखौ दा ओंखारबोगोन बियो मासे खोमा बे आलि बादि जानाया नैबे हायाव नै बियो बे आवगायाव बेयो नङा नंगौथ' आरो नंगौ दा सेरजों बोखारबोलाय बिदियाव सब दाबादि नाया सब दावखोनानैसो थायो र' देखाय र' नुदों अख्रां बरिया खुसिया थागोन बेयो अख्रां खुसिया मोनबाथाय जाबायलै ओंखाम गोरलैया बेयो नङा mana magur magur मोजांसो
खबायाव हरदो रानि दे लाबोब्रा सोनायखौ देखाय अख्रां सोदो mana मा मोनदों मा बुस्थु खांख्राइ ए खले माबाया खबायाव खां दिखुरा आरोना सानासै खांख्राइया नै बारलांनो नागिरदोंमोन माबाखौ सोनांगौ kasihan nama Rani नाया nih गिलिर जाबायलै खबाइ जाबाय नामा जासिगोनथ' आरो mana अख्रां हरलाबायनाङा र' बिजों सारहर ना गिदिरानो एसे गिदिरानो नै बिराद गिदिरखा आरोना ना सिंगिसो बाब्रे बाबा जाबाय गाइस सुखांबाय दायो जोङो न'आव लांनोसै स' गाइस नै जोङो नाखौ बेसेबां मोनखो नोंथांमोननो देखायनि हाब्रु जाथारगौ र' बेखौसो नांबाय थाखोनालै आरो बेयाव दै बाल्थिंआव सोनानै सुहैदो थां खुसियाबो मोनदों गाइस खुसिया खबाइखौ बोखारदोब्रा एसे मोनसाबबायानो जोङो मोनबायलै आरो बाल्थिंफोरावबो दं मनाफोरावबो दं बे गाइस जोङो दा ना गुरखांनानै दसे खालबाराव जिरायफैथ'दों मेंबाय नालाय ओमफ्राय नै आंनि मोखांनि अबस्थाखौ नायलाय मानसिफ्रा गासिबो मिनिजोबोसो आरोना लामाजों थांबाथाय ओरैबायदिसो जाखाबाय नै बिथिंबो गासैबो जिरायनानै दङ ओमफ्राय नै बिजा सासेया मोख्राया बिथिं दङ गाइस नै सासेया ना गुरना फैनानै गस्लाखौ फोरानबाय गावहाबो उन्दुफाबावबायसो गस्लाजों लोगोसे आयु